Oke, saya sudah baik selesai. Bên đó. दिनैहाय मानो बेबायदि जै होनांगौ जादों आरो जों जिसु ख्रिस्टखौ फोथायो। जिसु ख्रिस्टआ 2000 बेबायदिनो बोसोरनि सिगां बियो कालभारि क्रुसाव दोगथाबजानानै बियो फबजादोंमोन, ओमफ्राय बियो सिखांफिनदों। बे सिखांफिननायनि गेजेरजों दिनैहाय फोथायग्राफ्रा जिउआव गिदिर मोनसे परित्राननि मोनसे देरहानायखौ जों मोननो हाबाय। जिसु ख्रिस्ट सिखांफिनामोनब्ला जों खृष्टानफोरनि फोथायनाया बे हलाय जानायसैमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों जोङो बेबायदि मोनसे गोथांखौ मोननो हायो। बेनिखायनो बे जिसु ख्रिस्ट सिखांफिननायखौ जों जै धोनि होनानै जोङो रंजादों। मानोना बियो जोंनि जिउनि बासायगिरि, राजानिबो राजा जाबाय। दायो माने जिसु ख्रिस्ट सिखांफिननायनि नामैहाय जोङो गिर्जाबो गबाय दायो, ओमफ्राय जोङो रेलिबो होबाय जिसु ख्रिस्ट सिखांफिननायनि थाखायहाय। आरो जों दायो माने साहा लोंनोसै आरो बेवहाय नै गिर्जा लांगोनायाव क्राउड जाबाय आरो हामबायसै। थेंक इउ।